आंनिया शुक्रबारनि हरो जे 7टा समय 7टा के 7:30 आं सफैगोन आरो एंगे सगमानि आंनि बाइक तनखा लुकावनो तनो लग रुजाक एंगे आगि बांगरन तनै तनो एंगे जे लग रुइ तनमानि हरतो जों माइति जाय थुका जों थुकना 10:30 कि 11:00 थुकना एंगे फुङाय नायमिनि बाइक खगजाकाता नुकानि अमाहाय एंगे जतो आमचानि हायगाबो ताखक संना आं कयना मुसुङो जे खाकुवार तंनाय हायगाबो जे नुक तंनाय रंनो आंनि कन्टेक्ट नाम्बार 8974912594 आर बाइक नाम्बार खा TR01AF 3998 आं कयना मुसुङो आमचानि हायगाबा लुकुरंनो जे आनियो बाइक न नुगुइ तंनाय रंनो किसा आनो कन्टेक्ट खायनानि बागै जे नुगुइ आनो कन्टेक्ट खायनाय बंनि बागै आं बंनो हामजागै कायसा बंनि किसा आं बंनो हामजागै रेना मुसुङो 5000 खाय आं रेनाय बंनो एंगे आनि बाइक इनके पालसार 150 डाबल डिस हरनि कयटा खमा खानानि बाइक आनि बाइक दरना 3:30 माहिरगो किसा सन्देह दंता बो जागा तनि माने आनि बाइक तो नुकावनो तनमानि लग रुजाकनो आगि बांगरन तनो एमने आसपास कोनो माने सन्देह रक कोनो दातो सन्देह दङ बलते आं अरनि नुकानि बाइक सफे तु माने जे चाकानि मारि रक नुका आर गेट बसकांगो बरक जे हयतो लग रक सबाय केना आ जागाव चाका जे गुरि उ जे हैंडल लक सबाय माने जे चाका लरि माने आबुनि मारि रक दङ गानि मोबाइल बां तिसिना रका एंके आगि रगो कोनो पारा रगो केबो किछु माने रक दा खगजाका नंनि पाराव आगि तोर गोबां माने खगजाका जेमन थानाय वाकबो खगजाका आगिओ अ जागाव न उत्तर जयनगर गामिओ गाहाय गाबा आयंगबो उ थानाय न थानाय मासो अमासनि बिसिङो न यांगो बाइक बो स्प्लेंडर बाइक बो खगजाकानि खोनाव हाय अब कि नों पारानि बर रक जुक तङै मानो ना आलादा फाटानि बर रक फायदा खगानानै तामखनि मने खाय नंगो आंखौ वानसुगो कायसा एलकारो हायका कायसा नि नगो जे बाइक दंगो हायका नुकाव बाइक तनु आबो तो पारानि borok हायका एलकानि borok करिसारा माहाय केबो सायमिया जे आं मिया फायमबो आनो जागाव आं जे और फायमिनि मिया 7:30 माहायरगो फायमिनि आनो बता केबो नुगिया आं फायमिनि ता गागियाबो आं नुकाव न तनु